बुजियासै। गुबुनजों थानानै आंखौ आरो बेसेबां सोगाबनो सानबावखो? अनखांनाय गैया नामा नोंनाव? ना नोंनि गोसोआसो अन्थाइ बिखा नामा? एसेबो सौग्राव फैया नामा बै समनि लानाय रादायफोरा? थारैनो आंखौ नागारनायनि जाहोना मा? फोरमायना गालांदो प्लिज। नोंखौ जेब्ला गुबुन सिख्लाजों नुयो अब्ला आंनि गोसो गोरबोआ खामग्लियो। आंनि बे फाग्लि गोसोआ नोंखौ थगायनाय नुखानानैबो दाबो मानो नोंनि फारसेल' सानबाय थायो? थार मोजां मोनज्लायनायनि बे जोंनि अनज्लायनायखौ बिदि होननानै मिथिब्ला थैब्लाबो आगान सुरामोन।